फरायगासिनो बार नोंथांमोन गासैखौबो आंनि बे डिएन माइक्र' पडकास्ट इउटिउब चेनेलाव आं बिसोर देरहासार नोजोरा बरायबाय स' लोगोफोर दायो दिनै शुक्रबार आरो दायो आङो दंफैयो याम्फा बाजाराव स' लोगोफोर दायो सफैबाय आङो आंनि उनथिं नुदों स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनो आरो आङो याम्फा बाजाराव फैदों बेखौनो नोंथांमोननोबो आङो दिन्थिनो लुबैनानै बे भिडिअखौ बानायनाय जादों आरो स्पेसियेलि स' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ इन्जय खालामदो आरो बाजार खालामनो नागालेण्डनिफ्रायबो गोबां नागा मानसिफोर फैयो आरो बेबायदिनो खाथि खालानि मानसिफोर थायो आरो आसामनि आरो नागालेण्डनि बेबायदि बाजार जानाय आरो जोबोर गोजान गोजाननिफ्राय फैयो जोंनिफ्राय प्राय जागोन 20-25 किल'मिटारसो जागोन बे बाजारा जोंनि न'निफ्राय आरो बेयाव बे बर्डार एलेकायाव थानाय मोनसे बाजार बियो आरो बे बाजारा माने जोबोर मुंदांखा माने जोंनि ओनसोलाव आरो स्पेसियेलि बेदरनि थाखाय हक बा मैगं थाइगं ओंख्रि बायदिसिना माबानि थाखाय बे माने जोबोर मिथिजानाय आरो शुक्रबार बाजार होनबाथाय याम्फा होनबाथाय जोंनि ओनसोलाव माने फ्राय मिथियो आरो स' बर' गामिबो दङ बे खाथि खालानो नुदों बर' आइजोफोर फिथा फाननाय माने नोंथांमोना नुदों स' बेनो लोगोफोर आरो दखानाव बारा गेवजोबाखै दासिमहालागै दासो बोख्लायगासिनो दं मालाबाथा स' नायलांबाय थादो एसेबांखिनिखौ देखायनो नाजानोसै आरो थाब थांफिनगोन जोंबो एक्सुवेलि जों फैनाया माने बै लोगोनि माने माबा मोनसे खारनाव माने बेनो बालाबोथिया ना नांगौ जादों बेखौ माने मैयाबो नागिरबाय जों मोनाखिसै आरो दिनैबो बेयाव मोनगोन नामा होननानै जों फैनाय जादोंमोन आरो फुङावनो थ' दायो नायनोसै मोनना मोना स' मोनाबाथ' आरो थांनांबाय स' बेनो लोगोफोर स' नायलांबाय थादो भिडिअखौ स्किप खालामालासिनो आरो Masa naik deh, masa naik deh.
उदैखाय मा बेदरमोनलाय हारा गैयि बेदर दे लानोसै आं सल'खौ दायो जों बाजार खालामखांबाय आरो दायो न'आव थांबाय थानोसै थ' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जुदि इन्जय खालामदोंब्ला लाइक खालाम आरो मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम चेनेलखौ नोंथाङा जुदि गोदानब्ला आरो शेयार खालाम लोगोफोरजों स' बेखिनिखौनो आसा फारिबाय आरो दिनैनि भिडिअनिफ्राय लाबाय सिंग्रा बायदिसिना लाजोब्बाय जोङो बा सिंग्रा बा मा मेथाइ लालाबायदों आरो स' बाय बाय उनाव लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ